खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जथुम्मा बानजाय आबादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनि ख्रिस्टमासनि गाहाम हामलायथिनायखौ गिबियावनो बावग्रोदों आरो बयनिसिमबो जाहाथे इसोरनि अननायाव बयबो गाहामै गाहाम देहा लानानै अराय सम हारि आरो माहारिनि खामानिखौ मावलांबाय थानो हायो बेनि थाखाय आं गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय। बर्थमान जोङोहाय बे जथुम्माखौ खुंफुंनायनि थाखाय खोब साखाफारा जागासिनो दङ। मैयाबो जोङो बानजाय आफादनि गासैफोरबो दैदेनगिरिफोरखौ लानानै रानि खालायस्रि फोथाराव थांनानै बबेजों लामाफोरखौ खालामोबा साबसिनै जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो थिग खालामहैदों आरो बिनि खामानि मावनायाबो साननै सानथामसोनि उनावनो लामा दिहुननाया जासिगोन, लामा फोसाबनाया जासिगोन। बर्थमान मोनफ्रोमबो साब कमिटियानो गावबागाव खामानि फारसे आवगैगासिनो दङ। लाइ खुन्थियाखौ माबा गायसननो सानखो आदा? जोङो सान्दों लाइ खुन्थियाखौ जिहेथु बोसोर गोदानाबो फैगासिनो दङ, बे हिसाबैनो लाइ खुन्थाखौ जों रायलायनायनि गेजेरजों बोसोर गोदाननि गिबि सप्तायावनो जोङो सान्दों आरो रायलायनायनि गेजेरजों जोङो थि खालामगोन। रायजो राजाफोरनि फारसे मा खावलायनो सानो जिहेतु क'क्राझाराव बियो क'क्राझार जिल्लानि पाटगावआव खुंनो थांगासिनो 62थि जि बोसोरसालि जथुम्मा, ओंखायनो बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा खावलायगोन ना? आङो बेखौनो खावलायनो सानगोन जिहेतु बानजाय आफादनि सासे गाहाय नेहाथारि जानानै जे क'क्राझार हालामनि बा बिटिआर हालामनि जे जों बर' माहारिनि थाखाय बर' थुनलाइया जों साफ्रोमबोनि थाखाय सिबिथाव आरो बेखौ बरायनानै लानाया जों साफ्रोमबोनि मावनां हाबा आरो बे जथुम्माखौ खुंफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारिनि सानसुमै आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आं आसा खालामो बे जथुम्मा खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब होनानै बे जथुम्माया मोजांथारै जाफुंसारगोन होननानै। खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जथुम्मा बानजाय आबादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनि ख्रिस्टमासनि गाहाम हामलायथिनायखौ गिबियावनो बावग्रोदों आरो बयनिसिमबो जाहाथे इसोरनि अननायाव बयबो गाहामै गाहाम देहा लानानै अराय सम हारि आरो माहारिनि खामानिखौ मावलांबाय थानो हायो बेनि थाखाय आं गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय।